서 힐리 배터리 어라 가름네 그래 그러니까 정 배터리 제누구티 페메니 아버 자지마르 파이탕가 아무데 어느 그수 코스토 마카 바이제 코스토 마카 nok 당라이마니 담불 당마니 아 담불 바해 정 10 비신 당마니 와티노 5로 아버 10 바이 탕고 기지기 탕고 아버는 허르니 액타 두이타로 정 바세 따테 칼렉티로 때 그래 와틴 티야사게 티마는카 너럭 저또 누크나 안쿱 마네 아서 그 누크나 가만 라이프 마네 에 이모셔널 가이스 마네 아자가 누카 바해 누카네디 asik seng buma bufa yakare tak buku yakare nok hu yakare tini orang pakai tambun tolawa tini zaman kasih kogan tong mahai nok sikerin nok khase nukung ini cini mahai kia tambun bai pulang ke belak mana om engkau nilai pun mana asik dukung pakai mana tiba mana yang sih toilet tu kerin ni keri orang semua jaga cini berok toilet ni problem gay bohong saja ka medicine shop pakai apa korup medical team nang mana pai pelai hampir namu sungguh तामन के तिनी आमते है रूम खा पासे याथे रोबन खा तिनी कंटिन्यू दुइटार निसिमि सामुं खाइमानि आसे कष्ट के हरथि मते माइमासिया जानाय करि हाइपनो जों गाइसन ना हानमु भाके जे बिरमनि तिप्रानि मांगथेन बाय खुरनाय अब चिनि वान छुमु तैनो हाइमानि पियाबा बेले कष्ट मांखा आसे कष्ट मांखा आमन बाय कष्ट हासि हाबां खिन खरां खालिया फासा पियाबा कोफे आमचनि जत लुकुर खाइसि एक मानि यगल लगिरि खा माने एलिं जत पारानि बर लुकुर खा तिप्रासा थानचां आरो मेसेज माने आनि बुखा बेलाय के तंथका जों तिनि थानचानि मारे बेनो तिनि हास्ते हाबां मा खाना गाचिनि खरांनो आबगै 5 तारिख गथन 2 3 4 तारिख 5 तारिख हिंगेना जिसिबि फाइमा सपायका आबगै चाकावाला सुबन बगनो सालामु संगो तामसा इसोरना मन हामबायदना संगते जिनी दुखना ईश्वर खनाखा जिन दुखन लुगु खनाखा जत बुजिखा दिन आम चाइ तंगु बाय जों तिनी 5 तारिख परे 5 6 7 8 तारिख जरा सेप्टेम्बर जरा के जिसिबि हावाखै फेमेनि पुस्किन सपायखा बते थांमालियानि स हाबनि बिसिङो कबा जामुं प्रब्लेम थाइका समबाय माइ चालायखा जों रां करि कर्पोरेट क्लाबनि आं जेबो आं व्यक्तिगत आं कुनि काम करै आं सिक्ला जरा बर रां तंनायबा गाम करै आजाराव बेले दुखुखौ जों समबाय माइ चालायखा अने सम माइखौ चालायमान दिन पायो अब कायसा इतिहास जिनि कायसा लाइबुमा सिजांनाय अ बिरमनि तिप्रानि बिनि दैना कायसा डकुमेन्टारि इंथों आं अब नन कर्पोरेट क्लाब बिथिं कबगनाय जाते कायसा डकुमेन्टारि नामथों आसे कष्ट खालायमानि गते लुकुराव चुबा लायखा चुबा बिथिंग दाबो 8 तारिख परे 9 तारिख जेनवारि जिसि फाइनाय नि कग्रखा फेबा आसे कष्ट खा दिनि कामे लुकुराव फायो र डेली हाखुरका हाखुररे कल थपचा कलायमानि अब मांगा थांलिया ते जों ज तलुको चिनि प्रेसिडेन्ट मा कापखा एटलिस्ट जेफोरा जों अफिसार सामुं थाङै दंफोरा जिसिबि फाइका होनै दिनि कायसा करबुकनि मेम्बार फुंथायखा सार करबु जिसिबि सपायखा नि साफोरा जों आफोरा जों अन वे थाङै दं कायसा अफिसार जों लामा बाथागै बरम गोनां दारा प्रेसिडेन्ट बाय नरनि प्रेसिडेन्ट मिडियान प्रेसिडेन्ट बाय जों मा कापखा गारि बिसिं अब नरक सामानि चेंग्राफा मानो किनु ईश्वर सागाताने बा महदे के नुगुइ दङ जों बुसुराति कुबि खेमेन सामा आबगै आं बेलायखना अकर मेम्बार रंग बेलायखना हामबारा ज कर प्रेस मेम्बार बरक तिनि बिहिक बसा या करे तिनि 16 दिन कन्टिन्युअसलि अर तंगबो ताफुना तामनि बागै कायसन नाहारमु चिन दाफु जातेन बागै कक सानाय खरंति सानायनि मिडिया फायमानि तिनि तिन तिप्रासा मिडिया गरें के तिनि अबिरमनि तिप्रा तिनि हेगन तंखामायसे तिनि मिडिया तंगै सारा तिप्रा नुगै तिनि फान्ति सालायो हैसे आबगै मिडियानि बेलाय फान तंगो आबगै आं मिडिया पार्सनल मिडिया मिसिं कबगनाय रां बाय जतिकजु सामुं खलायमिया फियाबा कुबै बाय के जतन खायमानो आबगै मिडिया पार्सन करु पार्सननि करबु प्रेस क्लाबनि मिडिया कुबैखौ तंग बागै तिनि कुबैनि मांतिरिनो रुखना अजागाव थामचानि मारि अजागाव जिसिबि चेनवाला माय सपायखा 9 तारिख सपाय मियां खाना 10 तारिख सपाय मियां खाना 12 तारिख 11 तारिख फाय मियां खाना किन्तु लास्ट तारिख 15 तारिख मियानो फायमा सपायखा मियां खुरका हायसे बर